मानसिया जेबो जायाखिसै आरो एसियाव दोननांदों खिन्थु बिसो गोख्रोंसिनमोन आरो बुजाखिसै दानिया दा नै एसियाव दोननांदों आरो बेखौ ओमफ्राय जेनेरेलाव लांसिगोन बेखौबो एसिनिफ्राय बख'नानै आरो आंनि चेनेलखौ मोजां मोनना नायगिरि साफ्रोमखौबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय लोगोफोर मैया चिरां डिस्ट्रिक्ट आमगुरि बाजारनि साहा पर्बतजरा केदान्दा जराजरियावहाय बाइक एक्सिडेन्ट जादोंमोन ओमफ्राय आङो बेखौ भिडिअ खालामनानै हगारनाय जादों आंनि चेनेलाव नोंथांमोना निस्सय नुखादों जानांगौ दा आंनाव गोबाङानो सोंहरदों मानसिया थैबाय ना माबाय ओमफ्राय गोबाङानो बुंदों थैबाय नामाथाय थैनायानो बांसिन होननानै ओमफ्राय सोरबा थैबाय होननानै खोनादोंनो ओमफ्राय दा बेखौनो आङो आपडेट होनो नागिरदों आरोना नोंथांमोनाबो बयबो मिथिनो लुबैयो मा अबस्थायाव दं होननानै ओमफ्राय दा आङो आगस्टिन हस्पिटालाव थांगासिनो दङ सासेया मोजां जाबाय होननानै खोनादों ओमफ्राय दा सासेया मा अबस्थायाव दङ नेनानै थादो नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों निस्सय नुगोन दा बयबो मिथिनो लुबैयो दा थैखो ना थांखो आं नोंथांमोननोहाय क्लियारिफिकेसन होनो थांगासिनो दङ नोंथांमोना भिडिअखौल' नेनानै थादो दा फाइनालि आङो आगस्टिन हस्पिटाल मोनफैबाय लोगोफोर आङो देखायलांनोसै नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरोखि दा आगस्टिन हस्पिटालनि लांगोनायाव नै बेफोरबायदि साजायनानै दोननाय दं नै नायलांदो ओरैबायदि मोजां साजायनानै दोनदों आरो गार्डेन फुल ओमफ्राय नै बैथिंजाय कार पार्किं आरो गारि पार्किं ओमफ्राय नै हस्पिटालाथ' बेनो आरोना आं देखायनोसै नोंथांमोननोहाय मा कन्डिसनाव दङ दायो मानसिया दा फाइनालि आङो गोजौआव सफैबाय नै दा आगस्टिन हस्पिटालनि गोजौआवहाय दं आरो जेनेरेलावहायनो ओमफ्राय दा जेनेबा माबायदि जानानै दं जेनेबा मानसियाथ' मैयासिमाव जों सफैनोथ' मोनासै सोनायनि समावथ' मानसिया हुस गैयामोन ओमफ्राय जों फैनानै मानसिया एसे हुसाव फैदों आरो माखासे ट्रिटमेन्ट खालामबाय इन्जेकसन मुलि मोजां होबाय एसे हुसाव फैदों ओमफ्राय हरनि समाव हुसाव फैदों आरो ओमफ्राय गोबां मानसिफ्राथ' बिदिनो फैदोंमोन मानसियाथ' हुसाव गैया फैनायनि समाव अबस्था लाजिनो नालाय फैबायल' बुंबाय थादों आरो ओमफ्राय दा पर्बतजरानि बुंदों केदान्दानि बुंदों थैबाय जों फैबाय थानायाव थानायाव थैबाय होनदों ओमफ्राय जोंबो सानदों बुंनो हाया थैदों थैया जोंबो नुवाखै नालाय थानायाव थांग्रोनो ओमफ्राय थानायाव दाना एसेयाव बुंबाय थैयाखै नांबाय आरो मानसिया हुसाव दं अब्लाबो एसे खुनु हुसाव गैखामोन ने अब्लाबो आं सिगाङाव दोननाय जाबाय होननानै दा जोङो फैनानै नुफैबाय मानसियाथ' गोथाङै दं थैयाखै दाथ' मोजां फैगासिनो दं आरो ओमफ्राय बेजों लोगोसे मैयाहाय जे सासे गोख्रों नुदोंना नर्थ गान्दाबिलि खासिबारिनि जायखौ सन ओमफ्राय बियो गसंनानैबो दंमोन ओमफ्राय दा इयो मा अबस्थायाव दं जेनेबा सानैबो अबस्थायाथ' गाज्रिया समानमोन ओमफ्राय दा मोजाङाव फैबायबो मोजाङाव फैबाय दा एसि रुमाव लाखिनो गोनां जादों बेना ट्रिटमेन्टआ एसे बांसिन जादों ओमफ्राय खर'आव एसे बांसिन गोलैदों खोमाजों थै गदों खुगाजोंथ' अरजायाखै गन्थंजों थै गदों बिदि आरो ओमफ्राय मैयाहाय बिसो माने ओरैबायदि गोख्रों गसंदोंमोन ओमफ्राय दा बिसो एसियाव दोननो गोनांलाय जाबाय आरोखि ने ओमफ्राय मैयाथ' मोजांमोन रायज्लायलायदोंमोन जिरायनानै ओमफ्राय गावसो फैनानै बोरै बारा जाखो जोंथ' मिथिस्लाबनो मोनासै दा बाव फैनानैसो नुफैबाय जायहासो माबा बांसिन जादों बेसो खम जायहासो एसे माबामोन बेहासो दा बांसिनाव गोलैनानै दं आरो बिदि जानानै दं आरो दाथ' सानैबो मोजाङानो जाबाय मथा मथि मोजां जागोन दा गोबाङानो थैबाय माबाय बेबायदि सोंहरदोंमोन आरोना आंनावबो ओमफ्राय आं दा देखायनोसै नैबे मैयाहाय ओरैबायदि सिरियास रायज्लायनोबो रोङा मोदोमबो सोमावनो रोङा बेबायदि अबस्थायावमोन आरो गोबाङानो बिनि सायावहाय थैबाय माबाय सोंहरदोंमोन दा मोजाङैनो दङ इसोरनि अननायाव ओमफ्राय बाहागि मोजाङाव फैगासिनो दं दा दा माने एसे रायज्लायनोहाय उसुबिदा आरोना मोजाङाव फैगासिनो दङ जेबो जायाखै मथा मथि बियो जेनेरेलावसो दंखायो नै खुनु एसि थेसि होनाखिसै आरोखि बेखौ ने दा मोजाङाव फैगोन आरो बियो फाथाबारिनि नामा मा मोनलायथाय अबिनास बसुमतारी आरो दा मोजाङाव फैगासिनो दं आरो ओमफ्राय खिन्थु सासेयासो एसि रुमाव दं दै मैयाहाय जायबा गोख्रों ना गसंलायदों थाबायलायनो हादों रायज्लायदों एकदमबारे गोख्रों बियो माने दा बेयावहाय फैनानैहाय एसियाव दोनफैनो गोनां जाबाय आरोखि दा बेबायदि जानानै दं आरोखि मानसिया जेबो जायाखिसै आरो एसियाव दोननांदों खिन्थु बिसो गोख्रोंसिनमोन आरो बुजाखिसै दानिया दा नै एसियाव दोननांदों आरो बेखौ ओमफ्राय जेनेरेलाव लांसिगोन बेखौबो एसिनिफ्राय बख'नानै आरो